हेलो लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं गगा मोनदों दै, बेनि थाखाय आंनि भइसआ मोजां ओंखाराबो जानो हागौ। बेनि थाखाय गासैनिसिमबो निमाहा बिहरखानाय थाबाय। गिबियावनो बिनानाव हिरामनि उजिरनि जानानै आं गासैनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोनाय थाबाय। बिनानाव हिरामनि उजिरा फैगौ 17 एप्रिल 2021 खालार खालि जानो गोनां बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1 नि सेमि फाइनाल बादायलायनायाव बादायलायनो खाबु मोनदों। बेनिखायनो नोंथांमोना बै सानखालि बड'लेण्ड टेलिभिजन इंकंनि लाइभ टेलिकास्टआव थांनानै बिनानाव हिरामनि उजिरा हिन्दी मोसाबाय थानाय समाव लाइक थुना होनानै बिथांनो भट दैथायहर। बिनानावनि कम्पिटिशन क'डआ जाहैबाय H004। बादायलायनाय समा जाबाय मोनाबिलिनि 8 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम। सिगांनि भिडिअ'आव आं बिनानाव हिरामनि उजिरनि मोसानायखौ ससे दिन्थिना होदोंमोन। एबारनि भिडिअ'आव आं बिनानाव हिरामनि उजिरनि मोसानाय भिडिअ' मोनस्लाबैनि थाखाय दिन्थिनो हायासै। बिनि थाखाय गासैनिसिमबो निमाहा बिहरबावनाय थाबाय। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम, शेयार खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामना हो, जाहाथे बेबादिनो आं गोदान भिडिअ लानानै फैयोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गोजोन्थों।